जोंहा नैबेहाय माने हिन्जाव आरो हौवा माने काबादि खेला जानो दोनो नोंथांमोना नायदो बिराद बरिया जागोन माने काबादिया इन्टारेस्टिं जागोन नोंस्रा जोबजासे नायबाय था आंनि भिडिअखौ लोगोफोर जायफोर भिडिअखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन बिराद इन्टारेस्ट मोनगोन आरोना लोगोफोर आरो आंनि भिडिअआ माने मानसिफोरजों बखिजानाय रायजानाय बेफोरबायदि भिडिअसो आं बानायो आरोना माने आं मोजां भिडिअ बानायना लाबोनो रोङा गाजा भिडिअ लाबोग्रा होनबाथाय आंखौ होनना बुङो आरो आरबि बसुमतारीखौ होननानै साननानै ला आरोखि ना लोगोफोर जाथारै भिडिअसो आं बानायो एबार नोंथांमोना नुलांबाय थासिगोन देन्जार बोखोला बोखोलि फैखोला फैखोलि भिडिअ नुलांगोन आरोखि एबार नोंथांमोना नायबाय था एबार बेफोरबो दंबावो नै जोंना आजाबो दंफैबावोसो नै नायग्रा काबादि खेला नायगोन ना नायगोन नै नायमारगोनसो ओमफ्राय ओरै सोंबो दङ एसे ओरै बक्सबो फैखाबाय नै बक्सआ देन्जार गोगोमबा माने अल गामि माने थानो हायैफोरबायदिसो आरो बक्सआ गोगोम गिदिर नै बक्सआ गोगोम दंखागोन आरो थानो हानाय नङा आरो गामियानो बेखौ बिजों ओरैबायदि आरोखि ओमफ्राय जोंना नै बानायग्राफ्रा नै बिसोरनो जोब काबादि नायग्रा जोङो काबादि नायग्रानो काबादिया सोर सोरनि दंदों खोन्थादोब्रा एसे काबादिया सोर सोरनि होनदों खोन्थादो स्टुडेन्ट आरो स्टाफ फार्स्ट टाइम जोंना नैबेहाय माने सियार सिख'लायनाया जासिगोन लोगोफोर सियारखौ बसायजेनबाय नै हिन्जावफोरनि माने सियार सिख'लायनाय लोगोफोर नै माने फुरा इन्टारेस्टिं जागोन आरो ना नायलांबाय था जोबजासे लोगोफोर बुरिया जाखायो नों गेलेना गेलेया काबादिखौ गेलेगोन काबादि गेलेया आं माबासो गेलेयो सियार गेलेनायखौसो लाय एबार सियार सिख'लायबानो गेलेबानो जाबाय जोंना सियार सिख'लायनाय गेलेग्राफ्रा नै बिसोरो जोब जाथारसै नै जोंना सियार सिख'नाय गेलेग्राफ्रा नै आयु देन्जारखा मादैबो गेलेगोन ओमफ्राय नै बेबो दङ फुरा बाय सियार सिख'लायनाय जासिगोन आरो एबार फुरा गेलेसिगोन आरोना बिसोर नै ओइफालाय सावब्रा खेलाया जासिगोन आरो लोगोफोर सियार सिख'लायनाया रेडि जाखाजोब्बाय नै सोर मोनगोन प्राइजखौ जाबायबो स्टार्ट बरिया जाबाय लागाव yes मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों बेखौनो खेलायबाय मेगनाव नोजोरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनग्रा जालांबाय मेगनाव नोजोरै नांबाय गोसोआ गलिलांबाय उसुखुथु मोनग्रा जालांबाय सोलिलायनो kali jaga boro फाइस फिनो मोना ना ayo jangan boro aja baru dipin stand aja baru dipin stand ala
เดี๋ยวนี่ Dia mulai. Đây, đừng có đi kịp được vậy. Tinggi lah kai. Gila cái. Kubara buku kubara. Nơi như đã asa lah kelai sikit. Bukan lagi ke? Mula nongkrong kok harlarang kok. Nah, karena pindah. Lagau. không sủi rồi vậy. Không có lớn để cho bà bố. Đến cho mình không có việc lạc gì. Ê, tớ bị Macam. Udah. Ulok side itu. Ulok side deh. 1, 2, 3, ulang dah. Jangan nangis, kita tunggu aja kalau kak. Jangan nangis. Right. Dah kelai. Kenapa lagi ya? Lagau. Hidup mana kalian yang lagu tersikir dia? Lagai sikit. Lagau mai. Hubah. Lagau vai, hilang vai, lagau, mana nung lagi, pura hilang vai, lagau, sebut thú gì bao nhiêu vậy nè, hơ vai, hư sinh hơn, lagau voi. Vậy là lấy hủy ra xì vào. Đi theo cái nào vậy nó sẽ Ê, man sudah udah. Lagau sini. Aksi wow. Mulai salah kawai deh. Thawai lang. Yes.
Aku nak pergi ke? তো মানুহ বেছি হৈছে বোলে Mana bisa je? অ Oi, tu nak kele? আৰু এটা পিন্ধিছে বাৰু